सबाय जावदों नों मा जायगानिफ्राय हायदों आरो आङो औ ककिलानिफ्राय हायदों ककिलानिफ्राय हायदों नोंबो सानजारि रोंबाय आरो रोंबाय रे आब'आथ' बोरदोनसो मावनाय रा होनग्रासो ना जायाख' थाङाख' ना बाहाय हायनानै सानजारि रोंबाय आरो रोंबाय रे बा असे सानजारि जाखाबाय नोंबो मबाइल लानो रोंगौ आरो आंखौ सिनायो आरो माइ मिलाव लांनो नागिरदों ना मादों लांनानै फैबाय हारसिंनो मोसौ मासे मावखायो जाहैदों मावनानै ओमफ्राय जानानै अहानायखौसो फानो जाजोबखायो जाहैदों गुड मर्निं दा दंफैयो नै एकदम अरुणाचल आरो आसाम बर्डाराव ककिला मार्केट बियो गहपुरनि ककिला मार्केट दा एकदम बर्डार आरो नैबे लामायानो जाहैबाय बर्डार अरुणाचल आरो आसामनि बर्डार दा नै अरुणाचलनि रायजोआव अरुणाचलनि सिङाव ना नैबे लामा बारनाय माने अरुणाचल बाहाय जोंनि सासे बर' मानसिया दखान होनो रोंदों नै जाहा नै आदै दङ आदै ओइ खुलुमबाय आदै बा साहा फुदुंदों जा गोदै गोबाब सावनो रोंगौ दा गोदै गोबाब ओमफ्राय नै जोंहा बेवाइफोरबो दं बेवाइफोराबो केक दखान होयो केक दखान नै बाहायनो हम बेकार्स नै बाहायनो बेवाइफ्राबो केक दखान होयो आरो जि गोथाव गोथाव केक सावो जाहैदों नैबे ककिला मार्केटाव ओमफ्राय जोंहा सानजारि आदा दङ नै सानजारि मानसिया खिन्थु सानजारि नङा नामखौ सानजारि मोनबाय नामजादा सानजारि होनबाथाय ओरैबायदि गिखायो बाहाय ककिला बाजाराव दन मानसिया खिन्थु बोरदोनसोरा बोरदोनखा नै रायलायनायखौ दाबो बावाखैरा औ गोदो आफादावबो दंमोन रा बेनिफ्राय थांफिननो हायासै नालाय बियो बाहायनो रायजो जालांबाय हिनजाव लानानै नाथाय हिनजावखौ हाजोनिखौ लायाखैना आसामनिनो बर' समाजनिनो मिसनारि हिनजाव औ दा मोजां संसार जागासिनो दङ ओमफ्राय जोंहा नै ब्रादारमोन अदालगुरिनिफ्राय फैदों आजमालनि सेलाफोर बिसोरो आजमाल बाद्रुद्दिन आजमालनि आगरनि बिजनेस मावो आगरनि अरुणाचल प्रदेशआवहाय आगरनि बायदिसिना बिजनेस खालामनो फैदों ओमफ्राय दा नै आङो फाइनालि आदैनि दखानखौ एसे देखायनोसै नै बा गोदै गोबाब बे बाहायनो सावजोबनाय नामा ब्रा आदै थावनिफ्राय लाबोयो बबे बबे नों बानायनाय दे नों खिन्थादो बबे बे गजा मिस्थि बेबो नों बानायनाय ओमफ्राय आरो मा सावबावो सिंग्रा पर'था ओमफ्राय सिंग्रा पर'था बेफोरबायदि आरो ओमफ्राय दखान होनायालाय बेसेबां बोसोर जाखो 15-18 बोसोर मेन बस दंबावो जाहैदों नै खारखुमाबाय ओरैहाय गैला आरो दंबावोमोन सासे खारखुमाबाय लाजिनानै ककिला बाजार साहा दखान एकदम एयारपर्टजों नांजाबनाय आरो नै जा सासे ब्रादार दंबावो नै जा गुफुर हेन्डसाम साउदी आरबियानिफ्राय फैनाय फुरा आगरनि बिजनेस खालामो आरो बिसोरो अदालगुरिनिफ्राय नै एकदम गहपुर अरुणाचल प्रदेश बाहाय फैदों आगरनि बिजनेस खालामनो दा जोंहा लाजिनासो दङ हनै थाखुमाबाय बाजैया मेन हेडआ बेनोमोन आरो लाजिनासो दङ बियो फिसाला हेल' खुलुमबाय ब्रादार औ थेंक इउ बाहा थांनो नागिरदों हेन्डसाम देलायनाय जोबोद मोजां दे स्कुलाव थांसै आरो ना टाइम जाबाय नै बिराद हेन्डसाम हिन्जाव लादोंना लायाखै जा हेन्डसाम नायनानै लाखा एकदम गहपुराव सोरबाफोर रायजो जानो लुगैफैदोंबा अरुणाचल बर्डार सेराव
हेन्डसाम सिंगोल जाहैदों दाबो हाबा लाथ'वाखै ओमफ्राय नै जोंहा बर' आइजोफोर जा नै खामानि मावगासिनो दं हाय नै खामानि मावदों ककिला बाजार साइकेल दखानबो दं आरो जोंहा नै आदैया साइकेल दखान बाहाय साइकेल गोदानबो फानो रिपेयारिंबो खालामो ना रिपेयारिंबो बानायोना ओमफ्राय आरो गोदानबो नै फुरा साम्बोल खालामनानै फानो ओरैनो बेसेबां बोसोर जाखो बेफोरबायदि साइकेलनि खामानि मावनायालाय बेसे गोबाव जाखो 5 बोसोरसो बहाबा सोलोंनानै फैदों ना हारसिङैनो हारसिं रोंदों औ गावबागाव मानि न'खरखौ थांनानै थानो थाखाय खामानि मावनानै जायो आरो बयबो सोरबा दखान होयो सोरबा बेफोरबायदि ना साइकेल बानायो गारि खालामो ओमफ्राय आदैयाबो बर' नामा बर' ना मा गामिनि आदै नालाय ककिलानिनो सिगां बिमा बिफाफ्रालाय बबेनिमोन जाखो जोंना उदालगुरिनि उदालगुरिनिफ्राय हायबाय ओरै सानजारि गवालपारासो सानजारि नंखायामोन उदालगुरि ओरै खोलाहा बैरागुरिनिफ्राय खारबोनाय जोनोमखौ बाहाय जाफैदों ना हजोंनो बाहाय फैबा बेसिबां बोसोर जाखोमोन ओरैनो 35 बोरायनासो फैखादों हिनजाव लानासो फैखादों नामा बे सिगाङाव बे दावराव जालायनायाव लोगो मोनफैना मोनफैयाखै मामाखौ थेरासिनि बोसोरसेनि उनाव फैदों जोबनानैसो ओमफ्राय 89नि जुद्धखौ मोनलायबाय बाहाय मारै एसे सुंद'यै फोरमायनाय जुद्धआ बिदिनो हारसाफोरजों जादों हारसाफोरजों जानायाव माने बिदिनो जोंनि एबसुफ्रा माबादों नालाय आन्दलन खालामदोंमोन बे समाव बड'लेण्ड नांगौ होननानै ओमफ्राय दा एबसुफ्रा बिदिनो अभार माबा खालामहैबाय हारसाफोरखौ नैबावनो जुद्धआ जाना फैबाय आरो बिसोरबो होख्लायफैबाय बिदि जादों ओमफ्राय रिलिफ केम्प थांनोदों रिलिफ केम्पआ बाहायनो थादोंमोन होनदों नामा हाजोआव खारखोनानै थाहैनांदों ओमफ्राय इन्दिरा गान्धीबो फैदोंमोन होनदों नामा बे समाव सिगाङाव ओमफ्राय गैला आरो 89 फैयाखै 89 गेगङा फैदों गेगङा फङा चिफ मिनिस्टार अरुणाचल प्रदेशनि बेनो दा थैनायफोरनि फैसाफोर माबानायफोरखौ बेनो मावना होजोबदोंमोन मोनदों आरो जायफ्रा मानि बुथार जादों बिसोरो मोनजोबबाय 5 लाख 50,000 बेबायदिनो फुरा मोनजोबबाय आरो दे आदै बहा थांनो नागिरदों दालाय थाङा दे ओमफ्राय आदैमोनहालाय बबेनिमोन फालाय जोंहाबो माबानिनो हरिसिंगा होमबालाय सानजारि खासो रे ना बेबो नङा सानजारि नङा बोरदोन मावनायरा माने आफामोना बेंगलनिफ्राय फैनाय मिथिला दा रायलायनायखौ बावबाय बोरदोनखौ मावनायरा बिदिखौ होनला नंला खमायलांजोब्बाय दाबो एसेसो दङ मिक्सार नङाबा मावनायरा बिदि नङाबाथ' हरिसिंगा सानजारिसो सलियो हरै जायोथ' आदै मादैया बबेनि होनदोंमोन बे क'क्राझार जोंनि बायदिसो जाबाय होमबालाय ओमफ्राय आदैयाथ' सानजारि आं सानजारि मारै होनो होनदोंमोनलाय खानायखौ खिनाय होनना बुङो खिनायबो होनो आरो मा होनबावो आरो बेलेगथ' खेनें होनो नै जोंहा नैबे ब्रादारमोनहासो मोजाङै मिथिगोन मा होनो मा जायगायाव मा उदालगुरियावनो आलदा होनो जोंनि उदालगुरियाव किसुमान जायगायाव खेनें किसुमान जायगायाव खानाय आरो मा बुंथाय खिनायबो होनो ओमफ्राय नै जोंहा आदाया ओरैबायदि खाथ्राखा फुरा सिनायखाया थफसि हमग्रा बायदिसो नुखायो थफसि हमग्रा बायदि थफसि हमग्राफोरजों थाफाबाथाय आरो सिनायनो हाखाला खाथ्रा नुखायो आगरनि बिजनेसमेन बिसोरो सानजारि आदानि न'आव सफैबाय जोंहा नै आदा महादेबाबो सफैनानै दङ दैमालु सेन्टारनिफ्राय बेनो जाहैबाय आदा सानजारिनि समायना रमायना न' अरुणाचल प्रदेश सिङाव ना सामफ्रामबो सोरांबानो नै हाजो नायै मिनि खुसि ना बार खोलो आराम साफा रायजो जानाय जोंहा बाजैया बेनो दा सानजारि आदानि बाजै बे फिसाजोसो लाजिबाय ओमफ्राय
बेहालाय मा जायो ए बिब' सानजारि आदानि बिब' आब' सबाय जावदों आङो सबाय जावदों नों मा जायगानिफ्राय हायदों आरो आङो औ ओइ ककिलानिफ्राय हायदों ककिलानिफ्राय हायदों ए नोंबो सानजारि रोंबाय आरो रोंबाय रे आब'आथ' बोरदोनसो मावनाय रा होनग्रासो ना जायाख' थाङाख' ना बाहाय हायनानै सानजारि रोंबाय आरो रोंबाय रे बा असे सानजारि जाखाबाय ए रानि स्कुल गैया थाङासै मानो थाङाखै नोंलाय जि मोजां जायगा बेयो अरुणाचल प्रदेश सिङाव ओमफ्राय आदा महादेब मैया खुसिया जावहैदोंमोन जाहैदों बेसे बुरजा मोनबा खुसिया 2-2.5 केजिसो मोनबोदों 2.5 केजि मानसिफ्रानो बेसेबां बुरजा साब्रैमोन ना नै बरिया बरिया बे फुरा मानि दा अरुणाचल प्रदेशनि मानसिफ्रा फैनानै हाखौ सेस लाफैजोब्बाय सिगाङावथ' हाग्राबारिमोन गैयामोन पाट्टाखौनो खालामामोन आरो दाथ' एयारपर्टबो जाबाय नालाय ओरैबायदि डिमान्डआ बारानिफ्राय बारा जाबाय आरो दा फुरा दखल जोबसै आरो गावबागाव मानि जायगाखौ आवग्रिनानै लाजोब्बाय मालिक जोबसै हाजोआबो मालिक दंजोबसै दा ओरैनो गैला सिगाङाव बाहाय चाकमाफ्रा थायोमोन रिफिउजि केम्प हिसाबै ओंखाम मोनजाबाय नै आदा सानजारिनि न'आवहाय आलुजों अमा बेदरजों बेनिफ्राय सबायजों माजोंहाय नाजों संदों सबायजों नाजों बा बबे दैनि ना जाखो गोथाव नुखाथारबाय नै नायाबो बा ना सबाय अमा आलु गोथाव जानोसै खरेखौ नाङा दै खरेखौनो नाङा आदा लोगो हमफैदों जाहैदों आंखौ मा गामिनि आदायालाय बे गामिनि धरमपुर धोरोमपुर ना आदामोनखौ मोजां मोनबाय फैनानै लोगो हमफैनायनि थाखाय आदा महादेब ओमफ्राय सानजारि आदा मावनाय रा हारसिंनो मोसौ मासे मावखायो जाहैदों मावनानै ओमफ्राय जानानै अहानायखौसो फानो जाजोबखायो जाहैदों औ दे आग्लायनायखौसो फानखायो हारसिं मोसौ मासे जाग्रा ओमफ्राय जोंहा नै अरुणाचल प्रदेशनि अच्छा लगा मिलके अभी क्या खेती कर रहा है अभी तरबूज कर रहा है तरबूज ना कोशिश कर रहा है अरिजिनेल मालिकआथ' बेसो अरिजिनेल मालिक ओमफ्राय दा बे बेङो आरो हाखौ आबाद मावनाय माबा मावनाय गासिबो नेजोबो ना और क्या क्या खेती करता है अभी फिलहाल तो तरबूज ही कर रहा है तरबूज है ना बाजै बेनिफ्राय नैबे सानजारि आदानि बिब' ना सानजारि आदानि बिब' सानजारि जाफैबाय नङाबालाय बेंगलनिसोमोन रा ना दाबो रोंखायो रा ना रोंले ए दा महाय थांदों रे बिदिसो जाबायना सानजारि गफुराव फैनानै ना बेनि हा ये ए ने बिगुमै आदा सानजारिनि बिगुमै ओमफ्राय गुमैयालाय बबेनिथोरा धोरोमपुर नोंहालाय सानजारि ना बोरदोनमोन रा ए बोरदोन होमबालाय बोरदोनजों बोरदोन मिलायबाय रा ना बोरदोनजों बोरदोन बेबो बोरदोन ना सानजारि ए ओमफ्राय नैबे रानि ठीक है हाँ ब्रो फिर मिलेंगे हाँ चलता है अभी कलरियं ना खुरं खुमियाव थांसिगोन ना बाय बाय नोंबो मबाइल लानो रोंगौ आरो ए आंखौ सिनायो आरो माइ मिलाव लांनो नागिरदों ना मादों लांनानै फैबाय ए मनाव बेसेबां लायो दालाय दा थिं हिसाबसो सौहै ए थिं हिसाब मा बेसेबां लायो थिं हिसाब थिं मोनसेयाव 15 हायालाय बेसे बुरजा दं माइ गायग्रा आंना 2.5 बिगाल' दं 2.5 बिगा गथ' गथायलाय बेसेबां साफात गायो आरो साफाता बेसे बुरजा 2.5 बिगा बेबो साफाता 2.5 बिगा गथ' गथायलाय बेसेबां गथ'फ्रा साथाम बेसेबां बा मोनबाय मोनबाय ओमफ्राय सानैया हिनजाव ना हौवा सानैया हिनजावसा देरसिना फिसाला ए हौवासा ना बिहामजोनि अननाय मोनबाय होमबालाय बिहामजोआ अनना अना बिहामजोआ ज'खौनो थाया ज' थाया ए होमबालाय बेनोथ' गाज्रि आजिखालि बिहामजोफ्रा नायाना बेनोथ' फरायबाय
गुवाहाटिनिफ्रायनो हिनजावबो लानानै ए हारसाखौ लाखो ना बर'खौ लाखो हारसासो ओंखायनोथ' बेंगलि बेंगलि होमबालाय जामाइ राजासो जाहैबाय फिसालाया गैला होमबा नोंहा लाबोफिननांसिगोन होमबालाय ना बिजामादैखौनो दोननांसिगोन उफाय गैला माबोरै जायो औ हाखौ बिजामादैनो होदो नोंहाबो फिसालानो दाहोसै बे हारसा हिनजाव लाबायना खारलांबाय ना मा होनो जानो उननि खोथासै दे दे होमबा औ फादार प्रसेन्टनि बिफा ना दे आदै गोजोनथोंसै फादार प्रसेन्ट बसुमतारी बियो दा हलि क्रस कंग्रेगेसननि सासे दौरि आरो केथलिक दौरि जोङो दा आदैमोननि न'आव फैदों औ बे जाहैबाय मादै फादार प्रसेन्ट बसुमतारीनि बिमा आंगो बिमा आंगो बिफा गामियाव फैबाय जेला एसे हाबफैबाय साहा मोनलांबाय जोंहानो बा जारुआ सिगां होथारदों जानाया लाजिखायाना हस्टेलाव दोनहरनोसै जारुखौ हस्टेलाव न'आव आराम गेलेबाय थानो मोनोना स्कुलाव गोसो जाबाथाय थांला ओंखायनो एकदम आजादिथार हस्टेलाव दोनबासो जागोन